खुलुमबाय हेलो एवरीवन once again welcome back to the channel दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं सो XNDP आदामोननिफ्राय सेन्ट्रेल जेनेखि एजेन्डा सेन्ट्रेलनि जेनेखि खोथा होनाय बादि साख्रि मोननांगौमोन बिथांमोनना XNDP आदामोना नाथाय बेखौ सासेबो दिनैसिमबो मोननाय जायाखै आरो हरबाय होननानै अलरेडि नरेन्द्र मदि सारा मोनसे मिटिंआव फोसावखाबाय नाथाय बेखौ सोर गाथेनानै दोनखो सोर मोनबाय होननानै गोजौआव होनथेनानै दोनखो नाथाय दासिमबो रावबो XNDP आदामोना साखरि मोननाय जायाखै बेखौथ' प्रमद बर' सारानो थांनानै जाबाय होननानै बानस'नानै लादों खोमा होनो गोसो गैया खोमा बेनिखायनो बिथाङा रियेल बास्तबता सैथोथा जे XNDP आदामोननि कन्डिशनखौ बुंहैयाखै मोनाखै नालाय मोनाखै मोनदोंबा मोनदों होननानै लामोन दा बेखौनो लानानै BPFनि सासे गोख्रों स्टार केम्पेनार सासे दैदेनगिरिया गोबां खोथाजों बुंदों आरोबाव मोनसे साननो गोनां बाथ्राया जाबाय मा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद नन पलिटिकेल अर्गानाइजेसन बर' हारिनि थैनाय थांनायखौ लानानै आवगायबोग्रा लिटारेसिनि फारसेयानो होन जायखिजाया खैफोद आफोदनि खेथ्रआवनो होन जिखुनु जाया हारिनि इडुकेसननि जौगानायाव होन नाथाय बेबादि मोनसे आफादनि सासे आफादगिरिया NDPफोरखौ गोबां साख्रि सोनाय जाबाय होननायाव असैथो मारै असैथो नरेन्द्र मदि बिथां सारा साख्रिखौ सोनाय जाबाय होननानै बुंबाय नाथाय जोंनि ओनसोलाव सासेबो XNDP आदामोना साख्रि मोनाखै बे असैथो खोथायावनो बोरै बिथांमोना सापर्ट होदों बेखौ प्रश्न खालामदों सासे दैदेनगिरिया BPFनि सासे गोख्रों दैदेनगिरिया मारै असैथो आखाइ खबखो मोनाखै नालाय मोनाखै होनदो सासे मोनाखै नालाय मोनाखै होनदो मारै मोनदों फोरबादि आखाइ खबखो आरो मोनैखौ मोनै बुंनानै बिनि सायाव मोनसे इस्यु लाबोदों नाथाय मोनैखौनो मोननाय बादि सापर्ट होफाबाय आखाइ खबफाबाय बे जोंनि थाखाय जोबोद गोमोथाव बाथ्रा बेफोरबादि थख' खोथाफोरखौ बे भिडिअनि गेजेरजों आरो सासे दैदेनगिरिनि खुगाजों नोंथांमोना रोखा रोखा मिथिलांनो मोनगोन बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय नै खोनासंदो थिग दा बिदिनो नाय असैथोआव नों बोरै आखाइ खबनो हायो नङा होमबा साख्रिखौनो मोनथाराखै रावबो सासेबो NDP पुलिस आर्मि CSSB सासेबो मोनथाराखै होमबाबो आखाइ खाथाब खबबाय एबसुआ नालाय एबसुखौ नायलाय नोंनि एबसु बर' साहित्यसो बागै नायलाय थारलाय बुंनो हायो औ सर समा कीजिए ये तो नहीं हो रहा है हमारे पास कोई भी NDP साकरी नहीं मिला है 1500 करोड़ भी नहीं मिला है ये थोड़ा गलत हुआ साहब बुंनो हायामोन होनबा लियाफा खालताब खबनायावसो मेल्ला बिदि जानाङा दा नों खायजों रायजोखौ ज' खालामनो हागोन होनबा बेबायदि जायगायाव नों बोरै बेबायदिजों थांनो देलाय नङा होमबा हुसु जाया होमबा ओइ दाखालि आं लाफाबायनो थांदों माबायाव मा होनो मा गामि जागामोनलै जिंगा बिलाव लाफा बिराद लाफा जायोना आङो बेखौ गथ'फ्रा आंखौ होसोनोसो नागिरबाय बे आदा बिखौबो होसोनांगोनलै होनना प्रेसार जादों नों मा खालामनानै दा नायलाय मिथिबाय होसोनो नागिरो सोर बेसे होसोग्रायालाय एबसुनि मानसि नङा होमबा एबसुनि मानसि होसोयो होमबा बिसोरथ' बुलायग्राखौ बोखाग्रासो बुलायनाङा बिसोरसो होसोनो नागिरबाय जोंहा बे दिपेन बर' सारनि सेलाफोरलै माखौ फोरोंदों नङा होमबा बेफोरावनो जानाङि घटनाफोरा जायो गोरलै नाङा मिथिबाय दा बेनिखायनो जोबनायाव जोब्बाय लास्ट आं अरुनदयखौ बुंना फोजोबसै नै जों बुरखाय जानाङा दै जोंनिया दा नोंसोरखौ ओरै बुंगोन जोंहा बे UPPनिया नोंसोर अरुनदय नांगौना नाङा नांगौ बेथ' होनबा UPP जोलदि दानो सोरबा फैसिगोन दा नैनो रिपर्टआव थांसिगोन बिक्रम फैदो होननानै मिथिबाय नैबे बेगजों रावबो बुरखाय जानाङा अरुनदय बेखौ रावबो मोना बेयाव लिरनायानो दोनखायो माबायदि लिरनाय मोननाय दोङो नै डाइभर्स जानाय दङ डाइभर्स जाबाय जायाखै होनबा मोना नों
दा हौवा हिनजावजों गारलायनाय हौवा हिनजाव सानै लानाय सानैनि उनाव सोरबा लानाय गैया होनदोंना सानै सासेया मा गारजानाया मोनगोन आरो जेनेबा गारजानाया मोनगोन बेयाव दङ नैबेयाव बेसो मोनगोन आरो जुदि सोरबानि टाइमथ' जुदि इम्परटेन्ट जादोंबा फैसा नांमारगौब्ला दाइभर्स जाबानो जाबाय साननैसो होमबाना मोनगोन बेखौ बे ओमफ्राय नैथियाव जाबाय बिधबाफ्रा बिसोरखौ जों मिनिनो मोना दे बिसोरो मोनथों बिसोरसो मोनगोन ओमफ्राय मोनसे जाबाय बिकलंग मिथिबाय जायफोरा आरो बिकलंगबो नङा बिधबाबो नङा हौवा हिनजाव गारलायनाय दाइभर्स जानायबो नङा जुदि फैसाखौ लायोबा होफिननांगोन होनना लिरनाय दङ बेयाव मिथिबाय लिरना नाय नोङो मिथिबाय होफिननांगोन ना मोनबाय होनबा नोंसोरो मोनाखै नोंथ' मोनखानाय नङा मिथिबाय बेबायदि दै बेनिखायनो आन्दाज रावजोंबो थगायजानाङा हमाया जोंहा फैगासिनो दं आरो 200 दिन एसे खम दं 200 दिननि एसे खम दं 180 दिनसो दं खोमा बा एसे बाराखौनो ला 200 दिनखौनो बुंगोन बर'आ आरो बे जायगानिफ्राय गैला जोब्बाय बे जेसेबां बियो साथाम साब्रै देरहागोनब्लाबो भाग्यआव बेजों रावबो सासेबो थाया हाग्रामा महिलारिखौ संग्रिना फैनानै जोंबो नोंजोंनो गभमेन्ट खालामगोन होनग्रा गासैबो बिनि केदार माबाफ्रा दा प्रजाफ्रा बेनिखायनो बे उनाव जेब्ला इलेक्सन जागोन माबागोन मिटिं पाब्लिक मिटिं जागोन बुंनांगौफोरखौ आं डकुमेन्टस लाना बुंगोन दिनै सादा सिदा होबाय नोंथांमोना नंखायावबो आखाइ खब्बाय नंगौआवबो खब्बाय मिथिबाय खुनु नारभास जानाङा दे स' नुनो मोनबाय प्रमद बर' सालायनाय UPPL दोलोआ बिटिआर सरकारा माबादि रायजो राजाफोरखौ थगायगासिनो दं बरंस' रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय हारिनि थाखाय नांबोनाय XNDP आदामोननि फारसे बुंथिनानैसो हैनांगौ मोननायफोरबादि साख्रि मोननायफोरबादि आखाइ खबफाना होबाय जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बेनि सायाव मा सानो नोंथांमोना कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहरबानो जाबाय भिडिअखौ एसेखिनियावनो फोजोबबाय थेंक इउ फर वाचिं लाभ इउ